गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय फुङावहाय आंनो मोनसे भिडिअ हरदों दे। भिडिअआ हयथ'बा आसे पासे बिदिनो बाक्साफोरनि जानो हागौ। माने जोंनि पलिटिक्सआ ओरैबायदि फाग्ला बुस्थु, गावजों गाव बोलोखौ सुद्लायनो मोनाब्ला गोजोन मोना, ओमफ्राय बिदि गोसो अजनखौ बोलोखौ सुनो मोनाब्ला सान्तिबो मोना इलेक्सन गेलेनो। ओमफ्राय दा 24आ सफैगासिनो दङ नालाय, बेबो बुंदों जोंनाव हाबफैजोब्बाय, UPPLआबो बुंदों BPFनि दोलोनि मानसिफ्रा जोंनावहाय हाबफैजोब्बाय। खिन्थु सोरबायासो एसे बेलेग धरনের जाहैगोन। बावहाय जों रायजो राजाफ्रा गावजों गाव नारा नाथा बुदलायबायनानै गावनि देहा मोखांफोरखौ दोला होनानै लानानै नक्साफोरखौ बेलथाय होनानै लानाया मोजां जानाय नङा होननानै आं सानो। दा पलिटिशियानफोराथ' मालाय जागोन लोंगोन देरगोन, खिन्थु नों आंहा बाथा बुथाफ्रा थांफाफैबा जेबो खामानि गैया, जिर'। नों बिसोरजों थां, बिसोरबो बिनो, बैजों थां, बिबो बिनो, बेफोरबायदि। थ' बिदिब्ला बिथांमोननि जाखिनि रेसलिं गेलेनाय बा बोलो फोरालायनाय बेखौ जोबथारनायाव एसे होनि। दा बिनि सिगां आं मोनसे आवगोलनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ एसे खोनासंग्रोनानै लानि। नोंथांमोना निस्सय बेखौ मिथिबाय जानो हागौ जे UPPLनि गोबांथार मानसिफ्रा BPFआव जइन जाफैदों आरो बेखौ बोराबनानै UPPLनि मानसिया बै BPFआव हाबफैनाय UPPL मानसिफोरखौ बुदों। दा बेवहायनो बुलायनाय जादों। आरो दा इन्ट्रेस्टिं खोथाया जाहैबाय, जेब्ला UPPLनि मानसिया BPFआव फैखानाय मानसिफोरखौ बुबाय, बे आरो बे बुफैनायखौ लानानैनो बुलायलायनाय जाहैबाय, केस होलायलायनाय जाहैबाय। दा गोबांथार गामिनि मानसिफ्रा जेरावहाय खावसेल' फैदोंमोन बिसोरो 100% BPFआव फैफिनजोब्बाय। सार